हाय लोगोफोर खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायफिनबाय। स' फुंजानि नाय आं एकदमबारे बेग लानानै रेडि जादों मानोना दिनै गुवाहाटी फारसे थांनाय जागोन। स' आंना SSC GD नि एग्जाम दङ दिनै। स' दिनै आंना शिफ्टआ 3 आवसो गोग्लैदों। स' 3थासो जागोन एग्जामा 3 PM सोआवसो जागोन। थेवब्लाबो दा फुङावनो थांनानै थाहैथ'नोसै दादिमोननाव। स' नोंथांमोना जायफ्रा आंनि भ्लग्स नायनो इन्टारेस्टेड नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थायोबानो जाबाय। स' जायफ्रा चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम भिजिट खालामफैफ्लांदों थ' चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांबाय थायोब्लानो जाबाय आरो कमेन्ट खालामना होब्लानो जाबाय। नोंथांमोना अल दा बेस्ट हरब्लानो जाबाय गासिबो आरो शेयार खालामनानै होदो बयबो नुनाय बायदि। मानोना आंना भ्लग भिडिअ भिउस फैया अब्लाबो आं भ्लग भिडिअ बानायनो माने मेम'रिस हिसाबै थालांथोंसै होननानै भ्लग भिडिअस बानायनो मोजां मोनो। अके नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। आङो दायो न'निफ्राय ओंखारबोबाय। स' गेरेमसाबो थांगोन आंजों लोगोसे गेरेमसाखौ बेरायनो लांफागोन आङो लोगोआव। थ' बेनिफ्राय इ रिक्साया नै जोंनि थखायाव मोनफैखाबायानो। थ' बेनिफ्राय जों इ रिक्सासो थांसै नोंथांमोना नायलांबाय थादो। स' लोगोफोर जोङो नै दायो गेरेमसाजों आंजों माने गेरेमसायाबो मोनफैबाय। बिनिफ्राय जोङो नै दायो इ रिक्सायाव गाखोनानै थांगासिनो दङ। इ रिक्साजों जोङो गुवाहाटीसिम ओइ साला सरि दै गाइस माने इ रिक्साजों जोङो रुप'यसिम थांगोन। ओमफ्राय रुप'यनिफ्राय जोङो मा होनो गुवाहाटीसिम डाइरेक्ट थांगोन आरोना बासाव। स' स्टे टिउन गाइस नोंथांमोना भ्लग्सखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। थ' जोंनि साम' हाथाय थखा मोनबाय नैबेयो जाहैबाय थखा। मा होनो साम' हाथायनि जोङो सोनाबहा थांनांगौ। थ' नैबे लामाया जोबोर मोजां जाबाय दै। लामाखौ गोदान रिपेयारिं खालामबाय माने मिहि मा होनो इखो फिसखौ होबाय आरोखि ना। जोबोद मोजां मर्निंनि भिउ नायै थांगासिनो आरोना जोङो इ रिक्सा सायाव गाखोनानै आरामसे। मर्निंआवथ' जों ओरैनो सिखारखाया माने बेरायनायथ' जाखाया नालाय फुङाव जोंथ' आरो थाब सिखारखाया ओरैनोबाबो। थ' दिनै माने गुबुन जायगायाव थांगोनखाय थाब सिखारबाय। बेनिफ्राय मर्निंनि फ्रेस बार जानानै जों दायो थांगासिनो दङ। जोङो दायो रुप'य मोनफैबाय। बिनिफ्राय बासआ एसे आवगायसो थांग'बाय आरोना गुवाहाटी बासआ फार्स्टनिया। ओमफ्राय बासआ इयाव दा गंथाम दङ नाथाय भबानिपुरनिफ्राय ओरै बरपेटा थांगोन बियो। थ' जों ससे बासजों थांनांसिगोन। बेनिफ्राय भबानिपुरनिफ्राय आरामसे थांनांसिगोन गुवाहाटीहालागै। अके दा बासाव गाखोबाथाय लानोसै भ्लगखौ। नै गेरेमसाया बेनो लेट खालामदों आंखौ दुस्थ'आ। स' लोगोफोर जोङो नै दायो बास सायाव गाखोना थाखाबाय आरोना। लास्टआवसो जिरायदो जोङो माने भिउ नायलांनो बिराद मोजांनो आरामसे। जों दा गेरेमजों आंजों दंनो जिरायगासिनो बास सायाव जिरायगासिनो। ओमफ्राय नै नायनो हागोन नोंथांमोना नाय बेवहाय माने सिटफोरा सब खालि आरोना दायो जों सानैल' दङ। फुंनि बासआ थांखांबाय नालाय माने। थ' बिदिनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो। स' लोगोफोर फाइनालि जोंना जार्निया स्टार्ट जाबाय। थ' गाइस दायो मा होनो सालबारि मोनफैबाय। सालबारियाव दसे नेलायबाय। बासनि खामानियाथ' बेनो पेसेन्जार नेनाय। दसे नेलायबाय आरो वाइट खालामलायनांसिगोन जों सब बर्डिं मोनगासिनो। थ' नै जोंनि सालबारि हाथायखौ नायदो खेबसे। नै सालबारि ओइ सुसमिता हटेला इखिनियाव दं। ओइ सुसमिता हटेल एन्ड रेस्टुरेन्ट नै बेयो। ओमफ्राय नै गारिया सिटआनो खालि गोजा। स' गेरेमजों जों दा नेगासिनो दङ। गेरेमखौ आंनि चेनेलाव इन्ट्रडाक्सन खालामाखैमोन। दे इन्ट्रडाक्सन खालामना लादो नोङो हाय बुंदो से हाय। बिथाङा नै खारबाय बिथाङा शुट खालामदों। अके जाबाय। स' बासआ स्टार्ट जाबाथाय आं ब्लग्सखौ कन्टिनिउ खालामगोन। बेखिनियावनो लाखिथ'बाय दे। थ' लोगोफोर बासआ जोंना स्टार्ट जाबाय। नायनो हागोन नोंथांमोना। स' ओरैबायदि समायना नेचारेल मिथिंगाखौ नायै थांबाय थानायनि मजायानो आलादाखा। माने फुंनि सानदुं ओंखारनायजों ओरैबायदि समायना नेचारेल भिउ बार बारनायजों बिफां लाइफां सारि सारि गय खान्थाल थाइजौ बारि थालिर बिफां बायदि बिफां जों लामा नुलांदों। आरो जोबोर समायना गामि बेवहाय माने बर'ल' थाया आरोखि ना गोबां थायो। स' गोबां बर'फोरबो
थायो आरो गुबुन हारिफोरनिबो थायोमोन आरोना जोंनि गामिथिंजाय। स' बेफोरबायदिनो जोंनिथिंजाय थाङै थांनानै जोङो हाइवे गाखोबाय। स' नायदो नोंथांमोना नै। थ' बेफोरबायदिनो जों दा थांगासिनो दङ। स' नायदो नै बेवहाय गसंगासिनो खायसेया। स' बिथांमोना सानगासिनो दं जानो हागौ आरोखि ना। थ' जोंबो नुनो मोनदों होनलायोमोन साननानै आरोना। माने गसंनानै एसेबां गोजान ट्रेभेल खालामनाया मामुलि बाथ्रा नङाना। स' लोगोफोर थाङैनो जों बेफोरबायदिनो जों नै गुवाहाटिसिम सहैनायसै। गोजौ बिल्डिं, गोजौ न', माने सहरनि थामहिनबा टाउननि बारहावाखौ जों मोनहैबाय। स' बेनोसै। स' जों दायो थांगासिनो दङ, जों मोनहैसिगोन आरोखि ना। स' जोङो नै दा गरसुक मोनफैबाय, बासनिफ्राय ओंखारबाय, थाबायगासिनो दङ। लोगोफोर जोङो माने ओंखारबाय, बिनिफ्राय नै नायनो हागोन आरामसे थाबायगासिनो दङ, मोनसिगोन। बिराद गारिलै इयाव। स' लोगोफोर जोङो माने दायो ओरै बारस'नानै फैबाय। मेन एगजाम सेन्टारा एसे गोजान थांबावनांगौ। बेनिफ्राय जोङो दा थाबायना फैबाय। गेरेम माबाफोर बुंगोन नामा नोङो? कम्पानिसो गोजा खोमा ना? थ' जों दायो थांबाय थानोसै गाइस। थ' एगजाम सेन्टार मोनहैबाथाय भ्लग्सखौ माने नोंथांमोननो खोन्थिगोन। एगजाम सेन्टार मोनहैनानैसो खोन्थिनोसै, माने गोलाव जायोना ओरैनो लागारबाय थानाय जायो, बेनिखायनो आरोना। थ' स्टे टिउन। स' लोगोफोर जोङो दायो एगजाम सेन्टारसिम मोनहैबायमोन आरोना। बेनि खाथियावनो जों नै बिरियानि जादोंमोन। स' गेरेमा सुट खालामनायमोन बे भिडिअ'आ। गेरेमनिफ्राय क्लिप्सखौ लाबाय आरोखि ना आङो। जागासिनो आंथ' जानायाव बेस्थ'। स' एगजाम सेन्टारा नैबेनो, बिनि जिङावनो दङ। स' एगजाम सेन्टारा बेयो फिसा, इकम टावारनिख्रुइ फिसा दै। स' इकम टावारा गेदेरसिन बेनिख्रुइ एगजाम सेन्टारा। स' इकम टावाराव आं फार्स्ट टाइम एगजाम होखांबायमोन। स' बेवहाय फार्स्ट टाइम जाफैबाय आरोना। स' बेफोरबायदिनो दान्दिसे थानायनि उनाव जोङो लाइनाव थाबाय। नै गासैबो आंखौ नोंथांमोना सिनायहरदोंना हराखै आं मिथिया, नाथाय जों लाइनाव थाबाय। स' बेफोरबायदिनो दान्दिसे गिदिं गिदा खालामनानै टाइमखौ वेस्ट खालामथ'बाय। स' अनटिलिया अनलाइन एगजाम सेन्टार होनो बेखौ, गरसुकआव दङ। स' बेनोसै, नै बेवहाय गोबां लाइन दंमोन आरोना, गोबां। जोङो दायो एगजाम होनानै फैखांबाय SSC नि। बेनिफ्राय जोंनाथ' गरसुकआवसोमोन नालाय, ओमफ्राय बोरै जाखो माने बिराद गोजान। जों दा थांबावनांगोन, आमाइमोननावसो थांनांगोन। जों दा थाबायगासिनो दं नै लामाया गरसुकनि लामा नैया। स' बेवहाय आङो आमाइमोननाव थांगोन होननानै मेनसन खालामदोंमोन, नाथाय सरि गाइस, सरि। स' जोङो बरावबो थानाय जायाखिसै, डाइरेक्टलि जोङो बेनिफ्राय फैनायसै। डाइरेक्टलि जोङो ट्रेन हमनो होननानै जोङो गारि इ-रिक्सा लाबायमोन। थ' इ-रिक्सा ड्राइभाराबो बर'मोन। थ' बर'खायनो एसे मिलायनानै फैबाय जोङो। ट्रेन स्टेसनसिम लाबाय भारा। थ' बेनिफ्राय जों ट्रेन स्टेसनसिम थांनोसै, जों गेरेमसाजों आंजों। आंथ' दिनै थांनो गोसो गैखायामोन, नाथाय गेरेमसाया आरो ट्रेन गाखोनायनि एक्सपिरियेन्स लानोसै दिनै होननानै। स' बेफोरबायदिनो मानिबाय आंबो, फ्रेन्ड नालाय, थामहिनबा लोगो नालाय। दा बेफोरबायदिनो जों सानैबो आरामसे इ-रिक्सायाव गाखोना थांगासिनो दंमोन। नै लामाया नायनो हागोन, बैहाय गरसुकनि थखा मोनसिगोन आरोना। जों जेराव बासनिफ्राय ओंखारदोंमोन दहाय फैनायाव, बे थखायावनो ओंखारदोंमोन जोङो। थ' बेबायदिनो जोङो थांबाय थानायसै आरोखि ना ट्रेन स्टेसनसिम। नालांबाय थादो नोंथांमोना जोबजासिम। In 200 meters, turn left. We are now reached the Maligaw Railway. Turn left, then turn right. कृपया ध्यान दीजिए, गुवाहाटी
से आने वाली दुर्ग लाइन ग्वालपाड़ा टाउन के रास्ते न्यू बंगाईगांव को जाने वाली गाड़ी संख्या 7572 What do you think? गुवाहाटी न्यू बंगाईगांव डेमू प्लेटफॉर्म नंबर 1 Guys, ट्रेन गाखोदों जोङो लेभेलाव मानसिफोरासो नायबाय दं लै भिडिअ नायनायखौ थ' बेफोरबायदिनो जोङो ट्रेननि टिकेट दानखांनायनि उनाव दान्दिसे टाइम नेखांनायनि उनाव जोङो डाइरेक्ट मोनो माने ट्रेनखौ बांद्राय गोबाव नेनाङाखिसै स' बेफोरबायदिनो जों थांगासिनो नै हर जाबाय नालाय बेकग्राउन्डआव ओरैबायदि लाइट्सनि जोंथि सोरांखौल' नुहुरखायो आरोना बाहेराव थ' बेवहायनो नायनो हागोन गेरेमसाया उन्दुलांगासिनो आरोना खेब मागासिनोमोन बिथाङा थर मोननो हाखायो फाग्लासो The next day. गुड मर्निं लोगोफोर स' आं मैया फैनानै न'आव मोनफैनानै ब्लग्सखौ स्टार्ट खालामनो हायाखिसै थामहिनबा एन्ड खालामनो हायाखिसै थ' जों फैनाया गोबां हर जादों स' आं भिडिअ शुट खालामासै हरखाय बिकज मा होनो खोमसिथार लामाया बेनिखायनो जोङो माने ओरैबायदि जादों मैयानि दिनाव स' मा बुंनो आरो जोङो सालबारिनिफ्राय न'सिम थाबायदों स' गेरेमसायाबो जोंहानाव दङ सिखारथ'वाखैयो आं सिखारग्रोबाय बेनिफ्राय स' बेखिनियानोसै थ' जायफ्रा जोबजासिम नायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं थ' नोंथांमोना बेखौबो सोंनो हागौ जे माबायदि जाखो एग्जामा होननानै स' 80%सोखौ आं एन्सार होदोंमोन नाथाय दाथ' बुंनो हाया खाफालनिसो खोथा जाहैबाय नङा होमबा बेनोसै थ' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय बेखिनियावनो फोजोबथ'बाय स' आं एन्ड खालामनोसो बे भिडिअखौ शुट खालामखादोंमोन स' दिनै नेक्स्ट मर्निं जाबाय नालाय अके